खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि थाखाय माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि गेजेराव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों माखासे मानि बाथ्राखौ लानानै बे समाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि माखासे हारिजों सोमोन्दो थानाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों जे बर' हारिनो 6 लाइन लामानि जायगायाव बेनि अनगायै अन्थाइनि लामाब्लाबो सोलिगोन नाथाय बर' हारिनि थाखाय बागुरुम्बा आरो बर' रावा थांना थानांगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि बा बर' हारिनो 6 लाइन लामानि जायगायाव जुदि अन्थाइनि लामा होयोब्लाबो बिथांमोननि थाखाय सोलिगोन नाथाय बे समाव बिथांमोननि बा बर' हारिनि बागुरुम्बा आरो बेनि अनगायै बे बर' रावनि थाखाय बे समाव बिथांमोना थांनानै दङ थामहिनबा बे समाव बिथांमोना जुजिगासिनो दङ होननानै बाथ्रा बुंथिदों जाय बिथांमोना बा जाय सुबुंफोरा बर' हारिनि बागुरुम्बा बर' राव बे रावनि थाखाय बिथांमोना सन्मान होआ बे सन्मान होयिखौ लानानै बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों जे बिथांमोनखौ बा बिथांमोननि बागुरुम्बा बर' राव बर' हारि बे हारिनि थाखाय बिथांमोना जुजिगासिनो दं जेराव नोंथांमोना मिथिगौ दे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै गोबां बर' हारिनि माहारियारि आफादफोर दङ जाय आफादफोरा बर' हारिनि थांना थानायनि थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय बर' हारिनि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय बे समाव सानफ्रोमबो मेंनाय गैयै जिरायनाय गैयै खामानि मावगासिनो दं आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनो 6 लाइननि लामानि जायगायाव बिथांमोननो अन्थाइनि लामाब्लाबो सोलिगोन नाथाय बर' हारिनि थाखाय बागुरुम्बा आरो बर' रावा थांना थानांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो गोजोनथाव खौरां जे बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों जे डिसेम्बर दाननि सिगां सिगांनो बे समाव जुमुरनि उनाव ओ मोर आपुनार देश बे सं मेथाइ बा आसाम रायजोनि जे सं मेथाइ बे सं मेथाइखौ गासै 1 कौटि सुबुङा खनखांनायनि उनावनो बागुरुम्बा मोसानो थाखाय बा मोसाहोनो थाखायबो बे समाव नाजागोन थामहिनबा डिसेम्बर दाननि गेजेरावनो मोसाहोगोन होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि 10,000 मोसाखावरि आरो दामजु दामगिरि बिथांमोनखौ बे समाव डिसेम्बर दाननि सिगाङावनो मोसाहोगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आवेगक আমি সন্মান জনাব লাগিব জনজাতীয় লোকক ৰাস্তা আৰু ঘাটতকৈ তেওঁলোকৰ সাংস্কৃতিক আৰু ঐতিহ্যৰ প্ৰতি তেওঁলোকৰ আটাইতকৈ বেছি চিন্তা ভাষাৰ প্ৰতি চিন্তা আপোনাক 6 লেন ৰাস্তা তেওঁলোকক প্ৰয়োজন নাই হিলৰ ৰাস্তাত থাকিব কিন্তু বাগৰুম্বা জীয়াই থাকিব লাগিব বড়ো ভাষা জীয়াই থাকিব লাগিব These are very sensitive moment of our history. তাৰিখে ঝুমুৰ নৃত্য হ'ব ইয়াৰ পিছত অসম সংগীত অ মোৰ আপোনাৰ দেশ 1 কোটি অসমৰ লোকে একেলগে পৰিদৰ্শন কৰিব আৰু গৈ গুৱাহাটীত একেধৰণে 10,000 ল'ৰা ছোৱালীয়ে একেলগে বাগৰুম্বা পৰিবেশন কৰিব গোটেইখিনি ডিসেম্বৰৰ আগতে बुहुमनां मोनसे रेकर्ड खालामनो थाखाय बे समाव थियारि खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बर' हारिनि गोबां माहारियारि आफादफोर दङ जाय आफादफोरा दिनै बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु आरो बायदि बिथिंखौ नोजोर होनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जायखौ जों बर' थुनलाइ आफाद बुंनांगोन एबसु बुंनांगोन बर' हारिमु आफाद आरो गोबां बेफोरबायदि आफाद दङ जाय आफादफोरा बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो बेखौ सोनारनानै बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दे 6 लाइन बिथांमोननो लामा हराब्लाबो जेबो नङा नाथाय बिथांमोना अन्थाइनि लामायावनो थाबायगोन थेवब्लाबो बिथांमोननि हारिनि थाखाय बा हारिजों सोमोन्दो थानाय
बिथांमोननि बागुरुम्बा दखना हारिमु आरो बिथांमोननि रावनि थाखायसो थांनानै दं बा थांना थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे समाव नोंथांमोनाबो जे हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोनाबो मा बाथ्रा बुंगोन थामहिनबा कमेन्ट्सनि गेजेरजों कमेन्ट सेक्शननि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन गोजोन्थों आवेगक আমি সন্মান জনাব লাগিব জনজাতীয় লোকক ৰাস্তা আৰু ঘাটতকৈও তেওঁলোকৰ সাংস্কৃতিক আৰু ঐতিহ্যৰ প্ৰতি তেওঁলোকৰ আটাইতকৈ বেছি চিন্তা ভাষাৰ প্ৰতি চিন্তা আপোনাক 6 লেন ৰাস্তা তেওঁলোকক প্ৰয়োজন নাই শিলৰ ৰাস্তাত থাকিব কিন্তু বাগৰুম্বা জীয়াই থাকিব লাগিব বড়ো ভাষা জীয়াই থাকিব লাগিব These are very sensitive moment of our history. তাৰিখে ঝুমুৰ নৃত্য হ'ব ইয়াৰ পিছত অসম সংগীত অ মোৰ আপোনাৰ দেশ 1 কোটি অসমৰ লোকে একেলগে পৰিদৰ্শন কৰিব আৰু গৈ গুৱাহাটীত একেধৰণে 10,000 ল'ৰা ছোৱালীয়ে একেলগে বাগৰুম্বা পৰিৱেশন কৰিব গোটেইখিনি ডিচেম্বৰৰ আগতে আৱেগক আমি সন্মান জনাব লাগিব জনজাতীয় লোকক ৰাস্তা আৰু ঘাটতকৈও তেওঁলোকৰ সাংস্কৃতিক আৰু ঐতিহ্যৰ প্ৰতি তেওঁলোকৰ আটাইতকৈ বেছি চিন্তা ভাষাৰ প্ৰতি চিন্তা আপোনাক 6 লেন ৰাস্তা তেওঁলোকক প্ৰয়োজন নাই শিলৰ ৰাস্তাত থাকিব কিন্তু বাগৰুম্বা জীয়াই থাকিব লাগিব বড়ো ভাষা জীয়াই থাকিব লাগিব These are very sensitive moment of our history. তাৰিখে ঝুমুৰ নৃত্য হ'ব ইয়াৰ পিছত অসম সংগীত অ মোৰ আপোনাৰ দেশ 1 কোটি অসমৰ লোকে একেলগে পৰিদৰ্শন কৰিব আৰু গৈ গুৱাহাটীত একেধৰণে 10,000 ল'ৰা ছোৱালীয়ে একেলগে বাগৰুম্বা পৰিৱেশন কৰিব গোটেইখিনি ডিচেম্বৰৰ আগতে আৱেগক আমি সন্মান জনাব লাগিব জনজাতীয় লোকক ৰাস্তা আৰু ঘাটতকৈও তেওঁলোকৰ সাংস্কৃতিক আৰু ঐতিহ্যৰ প্ৰতি তেওঁলোকৰ আটাইতকৈ বেছি চিন্তা ভাষাৰ প্ৰতি চিন্তা আপোনাক 6 লেন ৰাস্তা তেওঁলোকক প্ৰয়োজন নাই শিলৰ ৰাস্তাত থাকিব কিন্তু বাগৰুম্বা জীয়াই থাকিব লাগিব বড়ো ভাষা জীয়াই থাকিব লাগিব These are very sensitive moment of our history. তাৰিখে ঝুমুৰ নৃত্য হ'ব ইয়াৰ পিছত অসম সংগীত অ মোৰ আপোনাৰ দেশ 1 কোটি অসমৰ লোকে একেলগে পৰিদৰ্শন কৰিব আৰু গৈ গুৱাহাটীত একেধৰণে 10,000 ল'ৰা ছোৱালীয়ে একেলগে বাগৰুম্বা পৰিৱেশন কৰিব গোটেইখিনি ডিচেম্বৰৰ আগতে আৱেগক আমি সন্মান জনাব লাগিব জনজাতীয় লোকক ৰাস্তা আৰু ঘাটতকৈও তেওঁলোকৰ সাংস্কৃতিক আৰু ঐতিহ্যৰ প্ৰতি তেওঁলোকৰ আটাইতকৈ বেছি চিন্তা ভাষাৰ প্ৰতি চিন্তা আপোনাক 6 লেন ৰাস্তা তেওঁলোকক প্ৰয়োজন নাই শিলৰ ৰাস্তাত থাকিব কিন্তু বাগৰুম্বা জীয়াই থাকিব লাগিব বড়ো ভাষা জীয়াই থাকিব লাগিব These are very sensitive moment of our history. তাৰিখে ঝুমুৰ নৃত্য হ'ব ইয়াৰ পিছত অসম সংগীত অ মোৰ আপোনাৰ দেশ 1 কোটি অসমৰ লোকে একেলগে পৰিদৰ্শন কৰিব আৰু গৈ গুৱাহাটীত একেধৰণে 10,000 ল'ৰা ছোৱালীয়ে একেলগে বাগৰুম্বা পৰিৱেশন কৰিব গোটেইখিনি ডিচেম্বৰৰ আগতে